मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा सार बेखौ आंनि गोसोनिफ्राय हामलायनाय थाबाय एन्ड जोंनि स्पर्ट्स मिनिस्टार बिमल सार बेखौबो आंनि गोसोनिफ्राय हामलायनाय थाबाय आरो सबसे जोंनि माबानि ढेकियाजुलिनि MLA सार अशोक सिंघाल सार बेखौबो आं गोसोनिफ्राय हामलायनाय थाबाय बिकज बिथाङा आंनि थाखाय बहुत माने हेल्प खालामदों आरो माने जेनेका प्रब्लेम जाया मानो जि समाव नाङा मानो आंखौ बहुत हेल्प खालामदों आंनो जेतियानो नांगौ तेतियानो आंनि उनावहाय एकदम एज ए पेरेन्ट्स एज ए फ्रेंडलि फेमिलि बायदि आंखौ बहुत सहाय खालामदों सारा गावनि फिसाजो बायदि अननाय होदों स' आं आसा खालामो जेन जाय जुन्थु जायगायावहाय बेबायदि MLA थायो बिधायक थायो बेफोर बयबो आंनि बायदि मानसि आंनि बायदि प्लेयारफोरखौ सहाय खालामो जेन गावजों सहाय खालामबासो जों आग बारायनो हायो स' आं बहुत थेंकफुल जे जोंनि MLA सारा आंखौ इमान सहाय खालामदों गावनि नङाबाबो स' बेखौनो बुंनो नागिरदों माने गोजोननाय थादों आरो आंहा